बाथ्रायाव बुंनाय दं दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना दोम थाया बियो थाबायलाङो दावबायलाङो बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दोम थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन दद दाउफोर बायदि बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांनो लुबैयाखै जोंखौबो सोरजिगिरि ईश्वरानो सोरजिदों যিবিলাকে নিজকে ডাঙৰ মানুহ বুলি ভাবে ডাঙৰ জাতি বুলি ভাবে আৰু উন্নত জাতি বুলি ভাবে তেখেতসকলে খালি দিলেই নহব লবলৈও শিকিব লাগিব जायनि थाखायनो आसाम सरकार आरो बे समनि गिबि मन्त्रि गोपीनाथ बरदलैया बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ 1949 मायथाइयाव सोरजिनानै होदोंमोन अब्ला दिनै माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20% जाखो दिनै माबायदि बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20% जाखो मिथियो जे जि सावरायनाय बिनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा बुजाबुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिथियो बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगायजादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन दिनै जोङो बारग' एनडिएफबि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्म आरो सिसिबाइनि बानजायनायाव जोंनि यं जेनेरेसनफोरखौ जौ जुवा एबा फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव होबथानो थाखाय जोङो बेनारिं पस्टारिं खालामदों आरो बे हाबाफारिया जोंनि सारा बिटिसिल' नङा जोंनि आसामाव दाब जेरावनोखि बर' रायजो राजाफ्रा संसार जादों बेफोर जायगाफोराव बेफोर गासैयावबो जागोन फैबाय थानाय समाव जोङो जायफोर क्लाब युथ क्लाबफोरनो बा जायफोर गामिनि रायजोफोरनो जोङो लाइजाम हरगोन लाइजामजों लोगोसे बेनाराव मा लिरनांगौ बेखौ जोङो लिरनानै हरफागोन जेन जोंनि लाइजाम मोननाय लोगो लोगोनो जेन नोंथांमोना मोनफा मोनफा पस्टार बानायनानै गामियाव एबा गामिनि बाजाराव एबा सकफोराव जेन बेखौ होयो आरो जोंहा फोथायनाय दङ जोंनि बे जेंनानि सायाव जितु दिनै जोङो खामानि मावनो नागिरदों बेयाव समाजनि 100% सापर्टखौ दिनै जों मोनगोन जों जेब्ला बे थांखिफोरखौ लानानै जोंनि समाजनि दैदेनगिरिफोरजों जों जेब्ला सावरायदों ओरैबायदि मोनसे थुलुंगाखांनाय जोंखौ बोसोन होनानै बै दैदेनगिरिफोरा थोनहरदों नोंथांमोना दावगा जों नोंथांमोनजों लोगोसे दङ दानिनो गोथां एग्जाम्पल खासिबारि युथ क्लाबनि जेनेरेल सेक्रेटारिया जोंनि गेजेराव फोरमायनानै होदों नोंथांमोननि जि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि बेयाव जों नोंथांमोनजों लोगोसे दङ थिग बेबायदिनो सारा बर'फ्रा दिनै सारा जोंनि समाजा दिनै बे जोंनि थांखिनि सायाव खामानि मावनायाव जोंजों लोगोसे दङ बेखौ जों फोथायदों आरो जोङो फैबाय थानाय समफोराव जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो बिभिन्न थांखि बिथांखिफोरखौ लानानै फर्मुलाफोरजों जों खामानि मावलांगोन आरो जेरैखि जाया जोंनि जेंनाफोरखौ ड्राग्सजों नस्थ' जानाय गथ'फोरखौ गान्जाजों गोदोसोना थानाय गथ'फोरखौ गुबुननि हौवाया गुबुननि हिनजावजों गुबुननि हिनजावा गुबुननि हौवाजों सोमोन्दो लानानै मोजां मोनसे बर' न'खरखौ दिनै नस्थ' जानायखौ जोङो जेरैखि जाया हमथागोन आरो बे हमथानाय हाबाफारिया बारग' एनडिएफबिल' नङा सारा जेसेबांखिनि बर'फोर दङ जों गासै व्यक्तिफोरखौ लाफानानै खामानि मावलांगोन होननानै बारग' एनडिएफबिफोरा दिनैनि तारिखाव जोङो रोखायै फोरमायदों बेवहाय आसा फारिदों उननि जे हाबाफारिफोर जोङो लाबावगोन बे हाबाफारिफोरखौ दिनै रावबो राजखान्थियारि बिजोंजों नायाजासे गावनि माबा मोनसे स्वार्थनि बिजोंजों नायाजासे जोंनि बे हाबाफारियाव बयखौबो जोङो बाहागो लानो थाखाय खावलायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ আৰু ভালকে হ'ব লাগে মইতো ভাবো এতিয়া বড়োলেণ্ডত প্ৰত্যেক ঘৰে ঘৰে এই ধৰণৰ প্ৰশিক্ষণ ল'ব লাগে বড়োলেণ্ড যদি বচাব লাগে বজৰং দল বা যেটো ৰাষ্ট্ৰীয় বজৰং দল তেওঁলোকে যে প্ৰশিক্ষণ দিছে মই ভাবো একো বেয়া কাম কৰা নাই এইবিলাক এয়াৰ গান টাইপ মানে ৰাইফল এয়াৰ গান টাইপ ৰাইফল দি পেলাই প্ৰশিক্ষণ লৈছে তানো কি প্ৰব্লেম আছে সেইকাৰণে মই ভাবো একো বেয়া কাম কৰা নাই আৰু ভালকে হ'ব লাগে মইতো ভাবো এতিয়া বড়োলেণ্ডত প্ৰত্যেক ঘৰে ঘৰে এই ধৰণৰ প্ৰশিক্ষণ ল'ব লাগে বড়োলেণ্ড যদি বচাব লাগে মোৰ মাটি যদি কাঢ়ি লয়
আজি বড়োলেণ্ড ফৰ এক্সাম্পল বড়োলেণ্ডটো কি আছে এইটোতো ST ৰিজাৰ্ভ হয় ST মানুহৰ অধিকাৰ হয় থলুৱা মানুহ বড়ো মানুহৰ মানে অধিকাৰ হয় ইয়াতেও যদি আজি আপুনি যদি আপোনাৰ নিজৰ সাংসদ বনাব আমার দাবি মানি নললে খান হ'ব নোৱাৰে নিজৰ বিধায়ক বনাব নোৱাৰে কোনে হ'ব আজি সেইজন সাংসদে হ'ব যোনে মিয়া ভোটটো পাব মিয়া ভোট নাপালে সেই সাংসদ হ'ব নোৱাৰে এইটো হৈছে দুৰ্ভাগ্য আজি বড়ো মানুহৰ কাৰণে তো BTC বনাই পেলাই কি লাভ হ'ল BTC বনাই পেলাই যদি মিয়াৰ ভোটৰে যদি আপোনাৰ মানে মানুহ এতিয়া MP MLA হ'ব লাগে তে তাতকেতো দুৰ্ভাগ্যৰ কথা নহয় তো এইকাৰণে বাঢ়িল কেনেকৈ থলুৱা মানুহবিলাক আজি নিষ্ক্ৰিয় হৈ গৈছে হেৰাই গৈছে কিয় এইকাৰণে আমি এইবিলাক যদি ৰোধ কৰিব নোৱাৰোঁ তো স্বাভাৱিকভাৱে বড়োলেণ্ডত আকৌ অশান্তি হ'ব পাৰে যেনেকৈ 2012 চনত আপোনাৰ ইয়াতে ৰাইট হৈ গৈছে কিমান বড়ো মানুহ হত্যা কৰিলে তেওঁলোকে এইকাৰণে মনত ৰাখিব যে এই বজৰং দল বা যিটো ৰাষ্ট্ৰীয় বজৰং দল তেওঁলোকে যে প্ৰশিক্ষণ দিছে মই ভাবোঁ একো বেয়া কাম কৰা নাই কাৰণ নিজৰ সেল্ফ ডিফেন্সৰ কাৰণে কৰিছে